जुदि नोंथाङा गावनि जिउखौ सोलायनो सानदोंब्ला, गावनि थासारिखौ सोलायनो सानदोंब्ला आरो गावखौ सोलायनो सानदोंब्ला, अब्ला नोंथाङा मोनसेल' मुवाखौ सोलाय, बेनो जाबाय नोंनि आखु। मोजां हुदाखौ दानो गोनां जायो, नाथाय जों गाज्रि हुदाखौ दानो गोनां जाया। बे गावनो गाव सोमजियो। जेरै फुंबिलियाव सिखारनाया मोनसे मोजां हुदा, बे हुदाखौ खालामनो जोबोर गोब्राब। आरो जों फुङाव सिखारनो बानाया जोबोर गाज्रि हुदा, नाथाय बे हुदाखौ दानो गोनां जाया। बे हुदाया गावनो गाव सोमजियो। बेनिखायनो आं स्टार्टआवनो बुंखादों, नों गावनि आखुखौ सोलायनांगोन होनना। बे लाइननि ओंथिया जोबोर गोथौ। नोंथाङा गावनि गाज्रि हुदाखौ गुबुन मोनसे मोजां हुदाजों रिप्लेस खालामनांगोन। मानोना जों गासिबो मिथिगौ गाज्रि हुदाखौ गारनो जोबोर गोब्राब। नाथाय जों बे गाज्रि हुदाखौ गुबुन मोनसे मोजां हुदाजों रिप्लेस खालामना होयोब्ला बेखौ गारनो जोबोर गोरलै जायो। जुदि नों मबाइल नायनानै गोबां सम हगारोब्ला, नोंनि मबाइलाव थानाय फाल्तु एप्सफोरनि जायगायाव मोजां एप्स इनस्टल खालामनानै ला। बेजों नोंहा समाथ' थांगोन, नाथाय बेनि गेजेरजों नों माबा नङा माबा मोनसे गियान सोलोंनो हागोन। बिदि खालामोब्ला मबाइलाव टाइम वेस्ट खालामनायनि हुदाजों टाइम इउटिलाइज खालामनायनि हुदाजों रिप्लेस जालांगोन। नों बे बाथ्राखौ बुजिनांगोन दि दिनै नों जा थासारियाव दं बे गावनि हुदानिनो रिजाल्ट। आरो फैनो गोनां समफोराव नों जा जागोन बे नोंनि हुदानिनो रिजन जागोन। गासिबो सुबुङानो गावखौ सोलायनो सानो। सोरबा जौ सेरेब लोंनाय हुदाखौ गारनो सानो, सोरबा बानाय हुदाखौ गारनो सानो, सोरबा मबाइलाव एडिक्सन जानायनिफ्राय बारग'नो सानो, आरो सोरबाथ' ओरैबायदि एडिक्ट जालांबायदि बियो मिथिगौ दि गाव गाज्रि खामानि मावगासिनो दं, थेवबो बे गोरोन्थिखौनो गले गले मावबाय थायो। गाज्रि होननाथ' सानो, नाथाय गाज्रि हुदाखौ गारनो हायाखै, गाज्रि हुदानि एडिक्ट जालांबाय। जुदि नों बै लेभेलाव मोनहैयाखैब्ला बेनो थार सम गावखौ गाज्रि हुदानिफ्राय रैखा खालामनायनि। जुदि नों गाज्रि हुदानि एडिक्ट जालांबाय, बे हुदाखौ गारनो आरो सोलायनो जोबोर गोब्राब। जुदि नोंना दासो जागायदोंब्ला, नों बै हुदाखौ गारनो हागोन आरो सोलायनो हागोन। जायफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं, दिनैनो आरो दानो सम बहननानै गांसे बहियाव नों नोंनि गाज्रि हुदाखौ लिर। आरो लिर दि बे गाज्रि हुदाजों नोंहा मा मा खहा जागोन। आरो बैनि सिङाव लिर बे गाज्रि हुदाखौ माबोरै गारनो हागोन आरो माबोरै मोनसे गुबुन मोजां हुदाजों रिप्लेस खालामनो हागोन। बेनि उनाव बे लिस्टखौ नोंनि रुमाव टेबलनि सिगाङाव सिथाबनानै दोन। आरो सानफ्रोमबो फुंबिलियाव सिखारनानै बयनिख्रुइ सिगाङाव बे लिस्टखौ नाय। आरो मोनसे टारगेट ला दि दिनै गाज्रि हुदाखौ मोजां हुदाजों माबोरै रिप्लेस खालामनो हागोन। आरो टारगेट लाबाय जेला गाज्रि हुदाखौ मोजां हुदाजों नों रिप्लेस खालामथार। जुदि नों बिदि 10 एबा 11 सान खालामोब्ला गोजाम गाज्रि हुदाफोरा सोलायजाजोबगोन। गासैबो गोजाम गाज्रि हुदाफोरा लासै लासै सोलायनो हमगोन, मोजां हुदायाव रिप्लेस जालांगोन। बिदि खालामनाया जोबोर गोरलै आरो सिम्पोल। बेखौ मावनायाव नोंहा जेबो खस्थ' जाया। बे सिम्पोल हुदाजोंनो नोंनि लाइफआ सोलायलांगोन। बे सिम्पोल हुदायानो नोंनि लाइफखौ सोलायनानै होगोन। भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम, मानोना बे भिडिअजोंनो नोंथांनि सोरबा लोगोनि गाज्रि हुदाया सोलायनो हागौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो जुदि मोजां मोनाखैब्ला भिडिअखौ डिसलाइक मारिनानै थां। गोजोन्थों, खुलुमबाय।